खुलुमबाय जोंनि बर' हारिनि गासिबो रायजो राजाफोरखौ आंनि गोसो गोरबोजों खुलुमनाय थाहरबाय आरो जोंनि बे बिएम सेटअप चेनेलाव नोंथांमोनखौ गोजोन मोनाबिलि समावहाय बरनाय थाबाय। नोंथांमोना मिथिखागौ आं बहा दङ दायो, आं बेंगलराव दङ रायजो राजाफोर। जायफोर मिथियाखै आं बुंनो सानो कि आं बेंगलराव दङ। सानै गथ'फोर जायफोर फासिना दङ, सोमखोर बसुमतारी आरो अंगति बसुमतारीनि फिसाजो बा सोमखोर बसुमतारीनि बिनानाव PNS बसुमतारीफोरखौ बख'नो बा रेस्किउ खालामनो फैदों। बिथांमोना अलरेडि रेस्किउमोन। माखासे जोङो नियम निथिजों सरकारनि नियम निथिजों थांनो थाखाय जोङो माखासे एड्रेसफोरखौ जों बेयाव साबमिट खालामदोंमोन CWC काजलगावआवहाय। दा बिथांमोना एड्रेसखौ मोननाय लोगो लोगोनो जाय मानसिनियाव न'आव रेस्ट बा मोजाङै प्रटेक्सनाव दोन्दोंमोन बा बिसिनियावहाय मोजाङै जानाय लोंनाय मोजाङै खाबु होनो थाखाय बेयाव दोन्दोंमोन। दा बिथांमोना बिनिफ्राय लाना थांबाय। दा बेयावथ' सेफटिखामोन, बेवहाय सेफटिखामोन। मानो होनोब्ला बेवहाय सोमखोर बसुमतारीयानो होन आरो बिनि बिमादैयानो होन बेयाव दोननो थाखाय जोंनो पारमिसन हरखादोंमोन। आरो बिनि गेजेराव जों बिसोरनि सोमखोर बसुमतारी आरो बिनि गेजेराव जोंहा सोमखोर बसुमतारीनि बिमादै एबा सुखुस्रि बसुमतारी बिसोरनि पारमिसनजोंसो बेवहाय जों आब'मोननियाव दोन्दोंमोन। जायनि गेजेराव बिथांमोना जोङो रेस्किउ हिसाबै बेबायदियावनो माने बोखांखानायखा, माने प्रटेक्ट खालामखानायखा, बिसोरखौ बासायनाय बायदिखा जाखाबाय। दा बेयाव जोङो आं बुंबाय जेनेबा सोमखोर बसुमतारी आरो बिमादै अंगति सुखुस्रि बसुमतारीखौ लांफायोब्ला टिकेटआ बारा जागोन, स' आं हारसिङै थांनो हागोन हाया, NOC सार्टिफिकेट हरनो हागोन हाया। जायनि जाहोनाव बिथांमोना एड्रेसखौ लानानै जास्ट नायहैगोनल' होननानै बुंबाय। नायहैगोनल' होनना बुंबाय। आङो CWC काजलगावआवहाय साबमिट खालामबाय। नायफैनाया मा जाबाय, लानानै थांबाय। दा सोरजोंबा भिडिअ कलिं खालामदोंनो मादों खालामदोंनो। स' गथ'फ्रा बुंबाय, गाबगासिनो दंसै गथ'फ्रा दायो। नुनाय मानि माला जोंखौ लांगोन, माला थांगोन, ओरैबायदि जायो गथ'फ्रा। दा बेखायनो आं बुंनो सानदों जोंनि बे बिबानाव थानाय सुबुंफ्रा, सरकारि बिबानाव थानाय सुबुंफ्रा मानि थाखाय थादों, मा खामानि मावनो थाखाय थादों। दा बेवहाय गावनि न'खरनि सुबुंफ्रानो गावनि गथ'फोरखौ लांनो फैदों, गावनि बियादै फिसाखौ लांनो फैदों, गावनि बिनानाव असेखौ लांनो फैदों। अब्ला बेवहाय मा प्रब्लेम दंबावो देलाय बुंलाय, मा प्रब्लेम दंबावो? मा बिनि जाहोना मा? बिनि जाहोना मा भेरिफिकेसन नांबावगौ बिसोरनो? जोङो NRC नि लिंकनि माने डकुमेन्ट साबमिट खालामबाय, रेशन कार्डनि जोङो साबमिट खालामबाय, भटार ID नांगौ जोङो सोमखोर बसुमतारीनो होबाय, भटार ID नांगौ, आधार कार्ड नांगौ जोङो सुखुस्रि बसुमतारी मादैनि होनानै होबाय। आरो मा नांबावगौ? गामिनि गावबुरा सार्टिफिकेट नांगौ जों होबाय। आरो मा नांबावगौ? मा सार्टिफिकेट नांगौ बेखौल' बुंलाय, मा सार्टिफिकेट नांगौ बेखौल' जोंनो खोन्थादो, जों होनबानो खालामगोन आरोना। दा SIR हरबाय बे बेंगलरावहाय, दा होबाय जों साबमिट खालामबाय। दा माब्ला मोनलांगोन जों बेखौथ' मिथिला। दा जोङो 20 अक्ट'बरनि सिगां जोंनो नांथारगौ आरो गथ'खौ। मानो होनोब्ला बे 20 अक्ट'बरनि गेजेराव जों जुदि थांनायाव जुदि फ्लाइटनि केन्सेल जायोब्ला जोंहा रां थानाय नंला, जोंहा बिराद प्रब्लेम जागोन। गथ'फोरनो जाय जोङो रां दोननो थाखाय जों बासिनानै दोनोमोन, बै राङाबो एबार खरसा जासिगोन आरो बिनि बाबा जों गावनि आखाइनिफ्रायबो होबावनाय जानांसिगोन। मिथिबायना? ओरैबायदि प्रब्लेम जाना दंजायो जोङो। स' बेफोरखौ जोंनि सिटुएसनखौ बुजिनो थाखाय जुदि बे सिटआव, बे सरकारि सिटआव जिरायाखैब्ला मानि थाखाय जिरायदों? मानसिफोरखौ खहा खालामनो थाखायसो जिरायदों नामा? मानि थाखायथो जिरायदों? मानसिफोरखौ खहा खालामनो थाखायसो जिरायदों नामा? बे लामा सामा, बे ट्रेन स्टेसन बा अबेबा लामा सामायाव जायफोर गथ'फोर दङ, बैफोर गथ'फोरखौ मानो थिखांना लांनो हायाखै बिसोरो? बैफोर जों दिनैबो जों थांदोंमोन बाहेराव, बा बेवहाय जि गथ'फोर मागिदोंमोन बैसोर गथ'फोरखौ मानो लामा सामायाव मागिनायफोरखौ थिखांनानै दोनहैनो हायाखै? माने बिसोरनि फिउचारखौ मोजां बानायना होनो हायाखै? माने बिसोरखौ बिबायारि बानायदों? इसेबां जुदि स्ट्रिक्टब्ला, जुदि खबर हैयाखैब्ला नोंथांमोना बे लामाजों थाङा नामा? आं खबर होबाय दिनै होमबालाय, आं नोंसोरनो खोन्थाबाय दिनै, आं नोंसोरनो दिनै खोन्थाबाय। जायफोरा बेवहाय दङ लिंक, जायफोर बिसोर मावो, बिसोर गथ'फोरखौ हिनजावसाफोरानो जा हौवासाफोरानो जा, जायफोर गथ'फ्रा बिबायारि मावनानै थागासिनो दङ, बैसोर गथ'फोरखौ थिखांथारनांगौ। बैसोर गथ'फोरखौ थिखांनानै बिसोरनि फिउचारखौ दाथारनांगौ। बेबायदि गार्जेन गोनां, बिदा गोनां बैसोरबायदि मानसिखौ नङा। आरो बेवहाय फैनानै बोरै लांफैनो हाखो? बिदि डाइरेक्टलि बिमादैया लांनाङा होननाय, सोमखोरा लांनाङा होनना बुंनाय, बेफोरबायदि बुंसेयावबो लांनाय, बेफोरबायदि लांनानै जुदि मानसि फैयोब्ला डकुमेन्टेसन फैयोब्लासो, डकुमेन्ट हरोब्लासो लांफैनो हागोन नंबाय। मानसियानो न'खरनि मानसियानो फैबाय, अब्ला मानो लांफैनो हाया? मानो लांनो हाया? मानो मा भेरिफिकेसन नांबावगौ? NRC नि भेरिफिकेसन दं जोंनियाव, होबाय, साबमिट खालामबाय, आं मेल खालामहरबाय, SIR खौबो मेल खालामबाय, आङो फ्लाइट टिकेट जों मेल खालामबाय। मा नांबावगौ? मा नांबावगौ भेरिफिकेसननि थाखाय? जोंनोथ' खोन्थाला, बिनिफ्राय आरोबा मा नांबावगौ?
स' बिनिखायनो आं बुंनो थाङो बिसोरो CWC मेम्बारजोंसो बा इमप्लयि CWC नि इमप्लयि चिल्ड्रेन वेलफेयार कमिटि खायसे सुबुंफ्रा सोंदों CWC माने मा दा ओरै पलिटिकेल पार्टिनि सेन्ट्रेल वर्किं कमिटि सानलायगोन CWC माने सेन्ट्रेल वेलफेयार माने सरि चिल्ड्रेन वेलफेयार कमिटि जाय गथ' गथायफोरनि थाखाय जास्टिस खालामो जायफोर बिमा बिफाफ्रा गथ'फोरखौ केयार खालामाब्ला बिनि सायावहाय जास्टिस बा न्याय खालामो बिजिरनानै बिसोरखौ फिउचार दानाय स' बेबायदि आरोना गोबां मोजां एक्ट आरो गोबां मोजां पलिसि आं बिसोरखौ वेलकाम खालामो बे पलिसिखौ बाट मावग्राफ्रा थिग थानांगोन न'खरनि मानसिफ्रा लांफैदों बिसोरनि फरायनाय मानाय बिसोर मालाय नायगोन होनना बुंदों जोंबो मदद खालामनो राजि जादों जोंनि माखासे एबसुफ्राबो माखासे रेडि जानो नागिरदों स' बेवहाय आरो मा प्रब्लेम दंबावो स' बिनिखायनो आं रिक्वेस्ट खालामो जोंनि काजोलगावनि CWC जायफोर इमप्लयि मावनायफोर आरो जायफोर मेम्बारफोर बिथांमोनहा गोसो गोथारै माने बेयाव मुखुब जायो जाहाथे जोंनि फ्लाइट टिकेटआ केन्सेल जाया जोंथ' बे गथ'खौ लांना माने थांखाया लांनासो थांखाथारगोन जों लाङाबालायनो आरो भेरिफिकेसन खालामनो बेसेबांबा गोबाव मा भेरिफिकेसन नांगौ होजोंनि CWC आ मोजां खामानि मावा नामा बिदिब्ला मा बुंनो सानदों होजोंनि काजोलगावनि CWC आ मोजां खामानि मावा नामा डिस्ट्रिक्टनि CWC जेसेबांखि इमप्लयि दं बिसोर मोजां खामानि मावा नामा बिनिफ्राय ओरै थांलायलायनाय फोथायलायनाय नामा मा खोथा बुंनो थांखो होजोंनि CWC आ मोजां खामानि मावा नामा हा मा खोथा बुंनो सानखो बिथिंनि CWC आल' खालि मोजां खामानि मावनो रोङो नामा होजोंनिया मोजां मावनो रोङा नामा मा बुंनो थांखो स' बिनिखायनो जों बिथिंजाय जिबायदि पावार देखायदों थिग बेबायदिनो होजोंनि काजोलगावनि CWC फ्राबो पावार देखायनांगौ बिथिंजाय बुंहरनांगौ नोंथांमोना मा रोंगौथि बेयाव देखायहरनांगौ बिदि बिबान लानानै जिरायना थानानै जानाय नङा आरो जुदि रोङाब्ला गेट आउट बिबानखौ गारथां जुदि मावनो रोङाब्ला बास आंनिफ्राय बेनोसै खुलुमनाय थाबाय